खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। आं नै दा बे इयारनि फैनो गोनां गोदान फिल्मनि शुट लानो थांगासिनो। फिल्मनि नामा जाहैबाय आंनो नांगौ। नोंथांमोना आंखौ कमेन्ट्सआव सोंहरबाय थादोंमोन ना शुटिं खालामगोन ना खालामला, बर' सावथुन मुलुगाव खामानि मावगोन ना मावला होनना। आं दासिमबो बर' सावथुन मुलुगाव खामानि मावगासिनो दङ दाबो आरो उनावबो हाजासिम मावलांबाय थागोन। मानोना आं जोंनि बर'नि कालचारखौ मोजां मोनो आरो सापर्ट खालामो। बेखायनो आङो डिउटिनि गेजेरजोंब्लाबो जाखिनि फ्रि टाइम मोनो शुटिंआवनो टाइम होगासिनो दङ आरो हलिडे मोनोब्लाबो आङो शुटिंआवनो टाइम होगासिनो दङ। दिनैबो आंहा डिउटिसो दङमोन, बाट शुटिंखौनो थाब जोबथोंसै साननानै आङो आउट पास लाबाय दिनैनि थाखाय। माब्लाबाथ' आं ओरैबायदि खालामो, मर्निंआव डिउटि आरो इभिनिंआव शुटिं। स' नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय। जोङो नै दायो आंनि फैनो गोनां गोदान फिल्मनिहाय ट्रेजेडि संनि शट लानो फैदों दुमनि टि बागानावहाय। नै टि बागाना आगै जगतआनो जोंनि बर' सावथुन मुलुगनि बेस्ट मेकआप आर्टिस्ट बिथाङाहाय। बयबो सिनायखायो जानांगौ, बिथाङा बेस्ट मेकआप आर्टिस्ट हिसाबै एवार्डबो मोनखांखाबाय। नै भिउआ जा मोजां। बेथिंजाय जोंना केमेरामेन दङ। बैयावनो शट लागोन जोङो, बैनो एक्टरमोना थांना दंहैयो। नै दायो कस्टिउम चेन्ज खालामबाय। दायो नै बेयाव लासिगोन, नै बेयाव बे न'आव लागोन आरोना। एक्सुवेलि ट्रेजेडि गान नालाय बांद्राय बिदि हेभि कस्टिउम गाननो हायाखै, हेभि मेकआप खालामनो हायाखै आरोना। नायलाय नै भिउआ जा मोजांखा। थाबाय थानो लुगैलायनाय। हाजो। हेलो, नै दायो जोङो मुसलपुर डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालावहाय शुट लानो फैदों। मा होनबावनो आरो, आंहा बेयावनो डिउटिबो जायो आरो दायो शुटिंआबो बेयावनो फैलायबाय। मा होननांगोन, लाकिखौनो होननांगोन आरोना। जायगायावनो डिउटि आरो शुटिंआबो बेयावनो जाबाय। बिथिंजाय शट लागासिनो दङमोन। सेकेन्ड फ्ल'राव गाखोनांगोन ना? जोंनिया बेयावहाय डाक्टार जाबाय आरोना। डक्टरनि रल लादों बेहाय। दायो जोङो नै डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटालावहाय शट लासिगोन। नुबायना लोगोफोर, नै दाखालै आङो जेरै डिउटि मारिनो फैदोंमोन जेराव, बेयावनो शट लानो फैदों। आंहा बे आंनो नांगौ मुभियावहाय आंनि केरेक्टारा, आंहा ब्लाइन्ड आरोना बेयावहाय आंनि केरेक्टारा। मेगन नुवा आंहा, खाननि मेगन नुयैसो होदों। नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थाबानो जाबाय। आंनि लोगोआ दायो हारसिं डिउटि होगासिनो दे। रानलायनानै डिउटि मारिनांगौ जाबाय दिनैहाय। नैबेलाय आंनि लोगोआ दाखालै डिउटि पार्टनारा, बे हारसिं डिउटि खालामनांदों दिनै आंनि थाखायनो। सरि फैलाव। नाजमिन दं इयाव। अबे? नाजमिन ना मिना?
नै बेबो जोंनि बेट्सनिनो बेहा सुइजार गानबाय কি খবর মিনা ভালদে 50 মানিছে ঠিক আছে এটা শুটিং লব আহিছে ওই ফলো কৈছিল ঠিক আছে बिथाङा भेक्सिन लाबोदों डिउटियावसो दङ बिथांमोनाहाय जोंना डिउटिनि लोगोफोरा नायलाय शुटिं खालामनायखौ नायदों आंना पार्टनारा दिनै हारसिं होनांबाय आरोना आंनि थाखाय सेकेन्ड फ्ल'राव थांगासिनो दङ बे गाहायजों फैगासिनो मानसिफोरा दिनै पुरा भेक्सिन लानो फैदों दा भेक्सिन लबा আহিছে ন আমি কিন্তু भेक्सिन শেষ হৈছে बोले ना এতিয়া जोङो सेकेन्ड फ्ल'र मोनफैबाय शुटखौ बेहायनो लागोन इनड'र शटखौहाय आंनि मेगना हामसिगोन आरोना खानिनिफ्राय मोजां जासिगोन दे बे भेक्सिन होग्रा रुमखौ देखायफिनो आरो नोंसोरनो नैबे भेक्सिन लाब्ला जायखिजाया मोनसे आइडि लाबोनांगौ नै बेयाव थानायफोरनि मादावहाय पान कार्ड दङ आधार कार्ड दङ ओमफ्राय भटार कार्डबो जायो नैबेलाय रुमा बेनोमोन आरो भेक्सिन होग्रा रुमा बेनोमोन एन्ट्रि एक्सिट मेंबाय आं बिरादनो जोङो डक्टरखौ नेगासिनो शट लानो अरिजिनेल डक्टरखौनो लादों पुलिसाबो अरिजिनेलखौनो लानाय जाहैबाय जोंना मेकआप मेना नै माबा गेलेगासिनोसो मानसियाबो उन्दै नालाय एक्सुवेलि ओंखायनो गेलेनो मोजां मोनबाय दा माखौ मोनखो फार्स्ट गेट ओमफ्राय सेकेन्ड गेट दायो आंनि मेगन अपारेसन खालामखांनानै हामबाय आरो मेगना मोजां जाबाय खेवगासिनो दङ नोंथांमोना बेयाव जाय डक्टर नुदोंना बियो डुप्लिकेट नङा दे अरिजिनेलानो नै बिसोर सानैबो बै सानैबो बर'आनो सारमोना ससमा गाननाय आरो आंनि मेगनखौ खेवगासिनो दङ सारमोना बुहुत हेल्पफुल दे जोङो सोंदोंमोन शट लाजागोन ना लाजाया लानो हागोन ना हाया होननानै ओमफ्राय बिसोरो लाजागोन दे लानो हागोन होननानै बुंनायसै आरोना ओमफ्राय जोङो गावसोरखौनो सोंनायसै जे शटआव थानो हागोन नामा होननानै ओमफ्राय थानो हागोन दे होननानै थानानै होनायसै आरोना जोंनि थाखाय जोंखौ बहुत हेल्प खालामदों सारमोना सानैबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि डक्टर रबि बर' सिभिल हस्पिटाल मुसलपुरावहायनो डिउटिया सारमोननिया नैबे आंनि दा मेगन खेवबाय थानायनि साराहाय दिनै इमारजेन्सि रुमावहाय डिउटि दंमोन बे सारना ओमफ्राय बै सासे ससमा गाननाय सारा आरो उन्दै उन्दै गथ'फोरखौहाय सिकित्सा खालामो आरोना बिथांमोना डिउटिनि गेजेरजोंबाबो जोंनि शट लानायावहाय बहुत हेल्प खालामनानै हरदों स' थेंक इउ स' माच सार सानैखौबो आंनिफ्राय दायो जोङो दुमनि टि बागानावहाय फैबाय एक्सन शट लानो बैयाव माखासे दङ सोरबा पुलिस सोरबा भिलेन मेरला मेरला आदै माबा मोनसे बुं हेलौ शुटिं सोलिगासिनो मेकआप लादों आं फिल्मनि नामखौ बुंनानै हो आंनो नांगौ एकदम नांथारगौनो बेखौहाय डिरेक्सन खालामदों आदै प्रबिन गयारियानो जोंना स्क्रिप्टआबो बिथांनिनो बङालि बागानियाफोरा सापात खागासिनो ओमफ्राय बिथिंजाय मा होनोलै बिदिखौ हा नाइन साकुनो जोंनिया बे आंनि नांगौ मुभियावनो भिलेन पार्टआव दङ नाइन साकु ना मा होनो बेखौ माथो आंबो मोजां मिथिलाय लाङा दायो बिथाङाहाय एक्सन खालामगोन आरो लास्ट एक्सन नोंथांनि नामखौ बुंना हो खोरोम मोसाहारि बबेनि नोंथाङा आं सुमागाटिनि सालबारि क्लाबनिफ्राय फैदों
नोंथांमोना गोनांथि जायोब्ला फंबायखौहाय लेंहरनो हागोन आरो ना। दायो पुलिसनि सर्ट लानो नागिरदों। नोंथांमोना बेयाव जाय गारि बा पुलिसखौ नुदों बिथांमोनाबो अरिजिनेलानो दै। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुर थानानि आन्डाराव थानाय दुमनि आउटपस्टनि पुलिस बिसोरोहाय आंनि माखासे सिनायनाय दंखायो जोंनि डिपार्टमेन्टनिनो मानसि जिहेतु। आइसि सारजों रायज्लायनानै बेटेलियन पार्टि जिहेतु आर्मस लाग्रा पार्टि बिसोरखौहाय सुटनि थाखाय दसे बिथ'दोंमोन आरो ना। ओमफ्राय बे अफिसार जानायाल' दुप्लिकेट आरो। शुटिंआव साइकेलजोंसो थांनो नागिरदों। गाखोबाय नै जोंनिया सालायग्राया। नोंसोर दा फैबाय थादे। आं इथिं गाखोनो रोङा इथिंसो गाखोयो। सालायग्राखौ एसे मा नाम नोंनिया? खन्थाइ गयारि। आं इथिं गाखोनो रोङा। जोंना लोगोफोरा नोंबो गाखोदों? माने लकेसना खाथियावनो आरो बेखायनो साइकेलजोंनो फैबाय आरो साइकेल गाखोयैयाबो गोबाव जाबायमोन। बिराद मोजां मोनदों गाखोनानै। थिग जोंना माखासे नोंथाङा मा रल लादों? गुन्दा। पुलिसखौ मेकआप खालामो नै पुलिसआ मेकआप खालामलायो। नोंथांना पस्टिंआ बबेयाव दायो? हेल' नोंथांना पस्टिंआ बबेयाव दायो? प्रेजेन्ट पस्टिंआव कासुमारियाव मा थाना दङ दायो? कासुमारियावथ' थानायानो गैया जादां। गैयामोन। थांना One, two, three, go. Ini sampai dah. Kalau misalnya ini kalau